आरो फरेस्टार गार्ड दिनैहाय बिटिआर सरकारजों खुंजानाय आनजादनि दिनैहाय फोसावखांनायनि उनाव जों दिनै एपइन्टमेन्ट होनो थांगासिनो दङ। 400नि बांसिन जोंनि लाइमोनफ्रा दिनै बेवहाय एपइन्टमेन्ट मोनगोन आरो साफ्रोमनिसिमबो आंनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावदों आरो बेबायदि गोख्रों नोजोरजों आरो मोनसे मोजां आबहावानि गेजेरजों साकरिखौ दिनै थिसनथाइखौ होनायनि थाखाय बयनिबो जानानै प्रमद बर' सारनिसिम जोंनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावदों आरो जिफोर थालांनाय डिपार्टमेन्ट एडुकेशन डिपार्टमेन्ट बा गुबुन गुबुन डिपार्टमेन्टआव जालांनाय जायफोर इन्टारभिउ बे इन्टारभिउनि एपइन्टमेन्टखौ खोब खम समनि गेजेरावनो होनो थाखाय सरकारनिफ्राय जों थि खालामदों। जायफोर साकरि मोनबाय आं साकरि मोननाय साफ्रोमबो साकरि मोनगिरिफोरखौ खावलायदों बयबो मोजाङै गोसो होनानै मावनांगोन। साकरि एपइन्टमेन्ट मोनखांनायनि उनाव गावनि डिउटिखौ जइन जाखांनायनि उनाव बयबो रायजोखौ सिबिनायनि थाखाय खामानि मावगोन आरो बिटिआरखौ जौगाखांहोनायनि थाखाय खामानि मावगोन थाखाय आं खावलायदों दिनै गोदानै एपइन्टमेन्ट मोननो गोनां साफ्रोमबो जोंनि लाइमोनफोरखौ। बेबायदि दिनैहाय दासिम बेबायदि जोंबो खोनादों जे गुबुन गुबुन मानसिफ्रा हयथ' बुंनो नागिरदों जे नैबे जि थिसनथाइ बे थिसनथाइयाव गुबुन गुबुन जेरैहाय रां माबा माबि लानायनि अजद गुबुन गुबुना दैखांदों। बेयो 100% नंखाय। खुनु बेबायदि साख्रिनि थाखाय 10 फैसाबो फैसा बिटिआर सरकारा लायाखै आरो लायालासिनो दिनैहाय दिनै जों थिसनथाइ होनो थांगासिनो दङ। दा बुंखागोन दा बेवहाय खायसे खायसेनिया हयथ' बुंनाया गाव मोनैनि जेनेबा मेरिट लिस्टआव सायख'जायैनिबो माखासे दुखु थागोन। दा बेबायदि माखासे थागोन। दा बेखायनो गुबुना बुंब्लाबो दिनै जोंनि सरकारनिफ्राय मोनसे गोग्गो थासारिनि गेजेरजों निका पद्धतिनि गेजेरजों दिनै साकरि होदों। दा बेवहाय बेबायदि जुदि मोनोब्ला रिटेन मोनोब्ला माबा माबि मोनोब्ला बिनि सायाव निस्सय डिपार्टमेन्टआ सावरायगोन।